घुगुनि लाल साहा लोंनानैसै ब्रेकफास्टआव हेल' एभरिवान खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ'आव फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङै दङ इसोरनि अननायाव जोंहाबो मोजाङै दं आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दिनै आङो मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोनजों बेखौनो एसे नाजानोसै आङो नै फुंनिफ्राय खामानियारि जोबस्रांजोब्बाय आरोना ओमफ्राय जोबस्रांनानै दुगैखां लोबखां लाबाय ओमफ्राय फिसालाखौ लायनो ओंखारदों आरोना टिउसनाव 8टानिफ्रायमोन दा 9:30 जाबाय फिसालाखौ लाना फैग्रोनोसै टिउसनाव फिसाला गिदिरनि टिउसन दं नालाय ओमफ्राय जोंना दा स्कुल खुलिथ'वाखै आरोना दिनै डाइरेक्ट लोखि फुजानि बन्द होखादों जोंनिया 19 तारिखनिफ्रायसो खुलिगोन आरोना गथ'फोरनि स्कुला ओमफ्राय सोरनाबा दिनैनिफ्रायनो खुलिदों जोंनिसिमबो ओमफ्राय सोरबाफोर भिडिअ गोदानफोर नायसनफ्लांदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हो आरोना कमेन्ट लाइक खालामना हर होमबा थांसै आङो लोगोफोर आङो गथ'खौ स्कुलनिफ्राय लानानै फैखांबाय आरोना स्कुलनिफ्राय गथ'खौ टिउसननिफ्राय लानानै फैखांबाय आरोना ओमफ्राय नै आङो बाथि होस्रांसै दिनै समबार बाराय फुङावनो बाथि होना लानोसै आङो आयु दाबो गस्ला खुवाखै नै गोजां बोथोर जाहांबायना लोगोफोर नै फिसालाया गोजानानै फुङाव गस्ला गाननायखौनो दाबो खुना लायदो थां गोजां गाबाय सान्दुङा दिनैनिफ्राय बिराद मोजां दुंबाय आरोना नै बख'ना लादोब्रा हे भगबान दे माबोरै जागोन गस्ला गांसे खुनानै लानो रोङिलै हनै बिराद सान्दुं आरोना लोगोफोर नै दिनै सान्दुं गोसा जागोन दिनै बोथोरा स्रां जासिगोन दिनैनिफ्राय लिरस्रांनानै लानोसै आङो बाल्थिं आरि दोनफैखाबाय लिरस्रांनानै गासिखौबो बाथि होस्रांना लानोसै ओमफ्राय मैगं आरि फोनो मोजां जासिगोन आरोना लोगोफोर बोथोरा मैगं गायजासिगोन अखाया हानाय नंला बायदि आरो बिराद साफा स्रां जाबाय दिनैनिफ्राय फुजा फासायखांनायजों दिनै समबारनिफ्राय बिराद मोजां जाबाय आरो बोथोरा लिरस्रां सुस्रां लाग्रोजोबसै ओमफ्राय फहर होखांना लानोसै ओमफ्राय दिनै ओंखाम ओंख्रिखौ बिनानावा संगोन आरोना बिनानावजों आइजों आइया दै फुदुंगासिनो दै गुदुं फुदुंनानै लोङो नालाय जोंहा दै गुदुं फुदुंगासिनो बाहेरायाव अर जरायनानै लोगोफोर आङो जोंमाफोरखौ होनानै लाखांबाय आरोना जोंमाफोरखौ होना लाखांबाय गासिबो आइ आफानो ओमफ्राय जाय बाख्रियावबो होयो नालाय बाख्रियावबो होना लाजोब्बाय ओमफ्राय ओंख्रियाबो मोनखांबाय जोंहा बिनानाव संदों पनिर आलु ओमफ्राय थालिर मैखुन भाजा आरोना मोनखांबाय बिनानावा संना दोनखांबाय ओमफ्राय आङो एबारहाय माबा खालामगोन आरोना पुदिना चाटनि माइसुन्द्रि पुदिना ओमफ्राय माबा माबि चाटनि खालामसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादों माबायाव बिजिनि माइखि बाजाराव बिमाफोरनि बाजाराव लायनायमोन आरोना बियो ओमफ्राय पुदिना मैया मोनाखै जायाखै आरोना लोगोफोर मोनायाव माबा बिलाइ बुस्थु जाबाथाय एसे बोरैबा गगा मोनो आरो नागिरो नालाय बेखौ दा बाथोन खालामनोसै जा गोथाव मोनखायो आं लोगोफोर माबा पुदिनानि मोदोमनाय बेफोरनि मोदोमनायखौ बिराद गोथाव मोनो आरोना ओमफ्राय चाटनि खालामनोसै ओमफ्राय जानोसैबो आरोना लोगोफोर 12ता जानोसैयानो टाइमा 11:30 लाग्रोनोसै आङो रेडिनो ओमफ्राय देनोसै आरोना मिक्सारा चाटनि बानायग्रा मिक्सारा माबाया उनग्राया गाज्रि जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौ आङो बैयो फिथाइ उनग्रायाव जागोन ना जायाथाय जुइस बानायग्रायाव सायना लाग लोगोफोर नै माबाखौ चाटनिखौ थौसियावसो देसिगोन आरोना लोगोफोर माने मिक्सारा आंना चाटनि बानायग्रा मिक्सारा गाज्रि जानानै दङ ओमफ्राय टमेट'फोर होफाबा बै जुइस बानायग्रायाव जागौमोन आरोना गिदिराव ओमफ्राय बे गाव गोजा जानाय नङा ओंखायनो आं थौसियावसो देनोसै थौसियाव देना आयै गोलैलांबाय आसियाव नांबाव गैलामोन थौसियाव देना लानोसै नै ओरै फारसे ओंखामबो खुरहोहोलांबाय ओमफ्राय नैयाव थाइबें हादों आरोना लोगोफोर थाइबें चाटनि देना लानोसै नै रेडि जाखांहांलायनोसै नै फिसालाफ्रा आंहा नै जानोसै दासो पुदिना बाथोन देनानै लेट जाबाय आरोना आंहा नै एकदम थौसियाव गेब्लेयानो जि बोलो होनानै देनांबाय माइसुन्द्रिजों पुदिना सामब्राम गुफुर होनानै ओमफ्राय नै पनिर आलु पनिर आरो ओंख्रिना बिनानावा संनाय ओमफ्राय नैबे बिनानाव संनाय आङो नैखौल' देबाय आरोना बाथि होखांनानै ओंखामाबो बिनानावा संदों ओमफ्राय नै थाइबें चाटनि जाबाय नै बिमादैयाबो जाबाय बिबैया गैया आरो फिसाजोनाव दंहैयो बैयाव खाथियावनो ओंखाम नांगौ नामा बाबानो नांगौ दे लोगोफोर नै आंहा दासो फिसालाफ्रा जाखांलायनोसै
बिमादैया बेदर बायदि संनाय जादों टेस्टिनो ओंखायनोथ' थाब थाब जोबदों ओंखामा फिदिंलायथारदों आं जायैयावनो सारासे जाखांनानै फास होनायखौ जाखांबाय खनसे होबावनांबाय आं बिमादै ओंख्रि संनायखाय माइसुन्द्रि बाथोन माइसुन्द्रि आरो पुदिना बाथोन बिराद गोथाव मोनखायो आङो ओंखाम जानाया मालायसो सोमावबाय थादों आरो गोखा दंना गैयाथाय गोफा गैया आरोना थालिर मैखुनाबो गोथावथार लोगोफोर दोनथ'नोसैलाय आं जानायखौ देखायबाय थालायला नै ओंखाम जाखांनानै दसे जिरायबाय आरोना ओमफ्राय 10ता जाबाय टाइमा माइ देदों आरोना जोंहा नै आसु माइ आरोना लोगोफोर जोंहा आसु माइनि सालामिखौनो दाबो होनो मोनाखै बिफाखौ नेगासिनो आरोना ओंखायनो ओमफ्राय बिफाया दा एसे फैनो हासिगोन बायदिखाय माइखौ देबाय नै प्रसादनि माइ माने जोंहा फुजानि माइरंखौ प्रसादनि माइरंखौ आरोना ओमफ्राय मिलाव होनायखौ होआ न'आव देनायखौ होयो आरोना नै उवाल गाहेनजों देनायजोंसो सालामि होयो आरोना लोगोफोर बेखौनो दिनै देनानै दोनखानोसै माइरं सान्दुं एसे मोजां जादों नालाय लामस्रोबाय माइखौ ओमफ्राय देबाय खरनै जागोन नै खननै देगानै जागोन आरोना बे देगासे आरो बे देगासे जाबावगोन देनानै माइरं खालामनानै दोनखानोसै गंनै दंखायो आरोना जोंहा साथार उवालाबो नै गोदो माबायाव आथिमंगलाव हरनायमोन खोमा ना आथिमंगलाव लाफानायमोन फिसालाय फिथा बानायनोसोमोन नो सना एसे ओरै भिडिअ बानायना होलाय जों आबैजों ओरै माबासो ओंखाम गोरलैसो जोंहा माबा होसिगोन ना माला गाबोन बाबा फैबानो ओरै हमलाय सना दसे गोजा आरोना लोगोफोर माइरंआनो गोजा दा जावबासो नुसिगोन मोजाङै गेब्लेहांबायानो आसु माइ ओंखामबो मोनजानायलै गोदो बेबायदिसो माइ संनानै जानांगौमोन मोजाङैनो बेखौ होबावनोसैलाय फट'खौ खेबबाय नोङो माखौ उरि खालायनायखौ फट'खौ जों ओं खेबबाय नैयाव खेबबानो जायो नैयाव थुना होबानो सिखायो फिसालायाबो सौनो नो दोनदो सना थाबो नङा मोनबावबाय नै हरसेयाबो जावना लाग्रोथोंसै बिबैया जावबाय लोगोफोर नै बायसिगोन गेब्लेयाखैलै गेब्लेनो बै थेफाया माबायाब्रा माइगाब दंबायोना एसे माइरं गोजा आसु माइ गुफुरबो थायोमोन नामाथाय आसुआबो गुफुरबो थायामोन होनबा जावनानै लाखांजोब्बाय लोगोफोर नै खुनोसै एबारहाय आंनि अमाया बै गालावसो हाग्रा गुदुआव लेवार मोनदों मोसौ फिसा आदारखौनो हैबाय थायासै साला खुखांबाय लोगोफोर उवालजों होख्रेमजागोन आयै नै खुबाय मोजां नुबाय खुनानै एसे गुफुर जाबाय आरोना लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन ओमफ्राय लोगोफोर अननानै भिडिअखौ सोरबाफोर गोदान नायसनफ्लांदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामलां आरोना ओमफ्राय जाय आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायदों बिसोरनिसिम जोबोद गोजोननाय जासिहरनाय थाबाय होमबा लोगोफोर